खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि फिन आरोबाव बिटिआर सरकारनि बाखनायजाथाव हाबा हानि फोरमान बिलाइ गैजायै नख'रफोरनो हानि फोरमानलाइ गथायना होदों बिटिआर सरकारा। नंगौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दिनै गसाइगावनि कसुगावआव 22 ग्राम सभानि 62 गामिफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा जेरै खोथा होदों एरैनो मोनफा मोनफा गोबां खामानिफोरखौनो मावबोगासिनो दं। मख'नो गोनांदि थांनाय सानखालि बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय ग्रेजुवेट टिचार आरो पस्ट ग्रेजुवेट टिचार बे मोननै आयदायाव गासै 1337 गोदानै फोरोंगिरिफोरनो थिसननो थाखाय थिसनथाइ बिलाइ थामहिनबा एपइन्टमेन्ट लेटार राननानै होनायखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो गोबां गामिफोराव गोबां हा गैजायै दुखुथिया नख'रफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होनायखौबो नुनो मोनगासिनो दं। फिन दिनै थांनाय बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनि सिगाङाव खुंथाय गोहोआव फैयोब्ला हानि जेंनाखौ बोस्रांनानै होनायनि खोथा होबोनाय बायदिनो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गसाइगावनि कसुगाव हानि फोरमान बिलाइ गैजायै दुखुथिया नख'रफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों। थिग बेबायदिनो दिनैबो गसाइगाव कसुगावनि मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां अडिट'रियामाव 22 सभानि 62 गामिफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बे हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिजों लोगोसे एमएलए जिरन बसुमतारि, उखिल मुसाहारि आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। আমি সন্মানীয় শ্ৰী প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ চৰকাৰে যোৱা 4.5 বছৰত ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টত আমি দুটা পেছত মাটিৰ লেণ্ড টাইটেল চাৰ্টিফিকেট পাত্তা দিবলৈ সক্ষম চাৰ্টিফিকেট দিবলৈ সক্ষম হৈছোঁ। প্ৰথম পেছত আমি 26,000 পৰিয়ালক মাটিৰ লেণ্ড টাইটেল মানে মাটিৰ চাৰ্টিফিকেট দিবলৈ সক্ষম হৈছিলোঁ লেণ্ড টাইটেল চাৰ্টিফিকেট। আজি ছেকেণ্ড পেছত 14,000 পৰিয়ালক লেণ্ড টাইটেল চাৰ্টিফিকেট দিবলৈ সক্ষম হৈছোঁ। এই ছেকেণ্ড পেজৰে আমাৰ ফ'ৰ্থ পেজ হয়, সেই ফ'ৰ্থ পেজত আমি 4,574 পৰিয়ালক মাটিৰ পাট্টা দিবলৈ গৈ আছোঁ। ইয়াৰে 23,528 বিঘা 3 কাটা 9 লেচা মাটি আমি আজি ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰিবলৈ সক্ষম হ'ম।